ओंखाम मोनबाय बेदर हांना इसेलाय लागायनांगौ नै बेदरा दासो बेदरखौलाय मासे फिसा फिसा नुदोंलै बेदरा रुनानै फिसा जादों नैबे थैसाम बिबु बिखा दंजोबो बेयाव थैसाम बियो नै बाजिमोन नङा होमबा नै बाजिमोन बिलै जोंनिया गासिमोन मानि खानांदों बैसागु मोसानायनि खानालै बैसागु मोसानायनि खाना बिदिया दोन माबाया रोसिया ओंखाम जानो जाबाय हांसोआ खानाया एसेखौ दोन ओंखाम जानो ओइ बेदर हांनाया जाबायलै इयो होने बिदि मोजां ग्रि नामा नै अरावसो होथारबाय माथो एसे फावसाय बेदरा बेदर दिनै मानसिया एखि न' मानसिया गासै 30 जन बेदरा 7 फाल्ला नै ओइ हायदा हायदो इखौ बिखा बिथैखौ दा जाग्रोसै जोङो रानहांदों बाजिमोन जानोलै दहायनो होनदों आङो होआखै होननानै दे रानदो बाबर मोनसे दंबायो बिनर मा दंबायो जाबाय जाबायलै हानांला